Welcome back to my YouTube channel. जोंहा नै दायो बैसागुनि खैजिमा बिदै रानगासिनो नै गोदे सुगासिनो ओइहो दादा बुसेन ओमफ्राय बैयो नोंथांनि खाथिनि आदा ओमफ्राय बै खानाया लानाय थानाया आसि ओरै लाबाय थानाया बे रोखोम ओमफ्राय बेनि खिथुआवनो थानाया सुरि ओमफ्राय नैबे अनसुला ओमफ्राय आंहाथ' आं खानायखौ मिथिखायो नै बिलाइथो खैजिमा आरो दंबावो बेखौ खुंबोनोदों आरो बुरजा माबा हा स्टपल' खालामदों आंनिखौ फन हरनांगौ मा हरनांगौ सोरनो हा ए बै आंनि दा नै बेनो सकिया ओमफ्राय जोंहा दायो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो नै जोंहा न' लिरनो नागिरदोंमोन ओंखायनो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ मा होनो ओमफ्राय जोंहा बैसागुनि न' लिरगासिनो ओमफ्रायो मामा नालाय ओइ जोंनि मामा ओमफ्राय जोंनि बाबायाबो इयुन गस्ला गाननायानोमोन आङो जाबाय थगायदोंसो बेटा बोसेन नै देखाय दे बदि ओमफ्राय दंबावो माखासे बियो खानाय जायला लानानै ओरैनो खानायबो जाबावनायसो जौवायानो आरो दंबावोसो नै सुरि आरो दंबावो नैबे जोंनि पापा दा बिसोरो थांबाय ओंखाम जाहैसै बावो जाहैदो जोंहा एवनांगौ ओइ बेखौ सुवा बुराखै आसिखा थांनोसै मोजां एवहो जोंहा दा नै रानखांबाय ओइलाय गोलैबाय नै बुरजानो बुरजाखा एवबाथाय जि बुरजा जाखागोन जि गोथाव आं मोनजाफेरबाय आरो नै जोंना लिसु फिथाइ थायहांबाय माथो बेना केमेरायानो माबा बोरैबा नुथारोहाय आंना केमेरा मबाइला बोरैबा नुथारो आरो मा ओमफ्राय लिसुखौ नायनो लिसुखौनो मोनाखै आङो interested, but